Mumita Nazari channel ko subscribe kalam, bell button ko press kalam. Hi guys, welcome back to my channel. Mumita Nazari channel आव गासिखौबो बरायहरनाय जाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोनहा भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि भिडिअखौ। आं दिनै जोगोनारजों साम'जों संगोन। स' नायलांदो। साम'खौ आङो सायनानै लानोसै। दा बेनि साम'नि दैखौ गारनोसै। जागाजोबखाबाय आं। जागाबा साबसिन जायो, स्टिफेन थेबलायलायनाङा। सायखांबाय आङो। दा आं दाननोसै। थाग थिग मिडियामनि नैबे जरायाव दाननांगौ। साम'आ बिदै दंलायलायो। साम'आ सायखांबाय। आं दा मनायाव फुगोन। मनायाव फुबा बांसिन जोङो सिला थाया। दा आं बेवहाय लेबु होनानै बेखौहाय ओरै हमथेबाय आङो। हमथेनानै दा ओरै लाबाय। बेखौ ओरै फुबाय। लेबुआनो नै सिदा जाजोबलायबाय। दा गारनोसै। आं साम'आव संख्रि होगोन। संख्रि होबा साम'आ राफोदफोर जायो। आङो जोगोनारखौबो हानानै लाखाजोब्बाय। आं सुखांखाबायबो बेखौहाय। आं दा बेखौ संजाजोब्बाय। संख्रि, हालदै, सामब्राम, नैबे हाइजें देनाय, सामब्राम गुफुर देनाय, बानलु, नैबे गरम मस्ला, बैयो जिरा देनाय। दा आङो रेडि खालामसै संनो। सामब्रामखौ होनोसै। साम'खौ होनानै एवनोसै। बांद्राय खामनाङा। गावनि दैखौ एसे खोबनानै दोनथ'नोसै। दा आं बेखौ बोखारनानै नायनोसै। गावनि दैयानो गबाय। दा आं बेयाव संख्रिखौ होनोसै। संख्रि होनानै एसे माबाया दैया गबावथोंसै। बेखौ खोबनानै दोनथ'नोसै। आङो बोखारनानै नायनोसै। गावनि दैयाबो एसे रानबाय। एसे दंबावो। दा आं बेयावहाय हालदैखौ होनोसै। बेयावनो आङो दा एसे एरनानै सामब्राम गुफुरखौ होखानोसै। जाहाथे सामब्राम गुफुरनि रसा एवनायावनो एसे हाबखायो। सामब्राम गुफुरखौ होबाय आं। बानलुखौबो होनोसै एसे। हाइजें, नैबे गलमरिचखौ होनांगौ। गलमरिच होआबा खारनो नागिरो साम'आ। बांद्रायबो होनाङा, एसेल' होनांगौ। आं बेखौ मोजाङै एरनानै लानोसै। दा आं बेखौ खोबनोसै। बेयावनो जाथाव नुखाबाय। खोबनानै एसे रानबोथोंसै। साम'खौ खामद्राय होनाङा, नङाबा साम'आ गनो नागिरा। दा आं बेखौ बोखारनो नायनोसै। जाबाय। आं दा बेयावहाय दै होनोसै। दै होनानै फोमोनसै। एसे होबावनोसै जाहाथे बेनि दैया रानजोबो, नङाबा साम'आ बारा मोननो नागिरा। मिडियामनि होबाय। दा बेखौ खोबनानै दोननोसै मस्लाफ्रा सिङाव हाबनायनि। आं बेखौ बख'ना नायनोसै। दैया एसे दंबावो, रानाखै। बे रानि सायावनो आं गासिबो मस्लाफोरखौ होनानै लाजोबखानोसै। दहायनि आद्राखौ।
बे जिरा देनायखौबो होखानोसै। दा आं बेखौ बे दै रानजासे दसे खोबनानै दोनथ'बावनोसै। साम'नि दैया रानबाय, एसे दंबावो आरो थेवबाबो आं जोगोनारखौ होनानै लानोसै। दा बेखौ मोजाङै जोगोनारखौ रुइजासे एरबाय थानोसै, एसे एसेनो खोबहाब खोबहाब। खोबनानै दोनथ'नोसै दसे। बोखारनानै नायनोसै। जोगोनाराबो रुइबाय। जोगोनारखौ एसे दै लाव लाव नङाबा सिङावहाय साम'आ गोथैजोबो, होनांगौ एसे लाव लाव खालामनांगौ। मोजांनो गेब्लेजोबबाय। दा आं बेयावहाय आं होनोसै थोनायखिनिखौ। बेखौ गोदौबानो मोनबाय। दहायनो आङो साम'खौ मोनजासे दै होनानै फोमोनखादों। दा बेखौहाय आं बेखौ खोबनानै दोनथ'नोसै। मोननोसै, मोनबायानो दां। मोनबाय, गासिबो रुइजोबबाय। दा आङो बेयावहाय गंगार दुन्दिया होनोसै। बांद्राय आमथा आमथा खालामजाया, नङाबा दा गुसु जाबा लाद्रा खाजोबगोन। दा आङो बेखौहाय संख्रि साखिनायनोसै। संख्रि एसे नांबावगौ। ओंख्रियाथ' बरिया गोथाव जाबाय। स' नोंथांमोनहाबो ओंख्रिखौ न'आव जोगोनारजों जानायनाय। बांसिन मानसियानो साम'खौ सबायजोंसो जायो। जोगोनारजों गोथाव जायो, सबायजोंबो गोथाव जायो। दा आं बेखौ खांनानै दोननोसै। स' गाइस, आंनि जोगोनारजों साम'जों ओंख्रि संनाया माबायदि जादों, मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्टआव खिन्थाहर। आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। थेंक इउ फर वाचिं। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बाय बाय, आंखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।